असम सरकारनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय प्रत्येक MLA नोनो बोसोराव 25 लाख रां बेबायदि बेमार आजारफ्राव साहाय्य बेबो हरनो थाखाय मोनसे फान्ड बानायना होदोंमोन आरो बेनिनो दिनै जों इतिमধ্যে खनथाम होखांबाय आरो दिनै लास्ट नैबे माबानि बोसोरनि लास्ट माबा हिसाबै जों होदों आरो दिनै गासै 369 सुबुंनो गुबुन गुबुन बेमारनि थाखाय बिथांमोननि ट्रिटमेन्ट हेल्प जाथों होननानै हेफाजाब जाथों होननानै रां होनाय जादों अनसुंथाइ होनाय जादों आसा खालामदों जे बे जायफ्रा दिनै रां अनसुंथाइ मोनगोन बिथांमोना अन्तत गाव गावनि बेमारखौ ट्रिटमेन्ट जिखिनि बे थोजासे नङा खारन गोबां बेमारफ्रा लाख लाख थाखा खरस जायो खिन्थु लाख लाख थाखा खरस जाबाबो जों होजोबनोबो हाया बेनिखायनो गासिबाबो जाहाथे एसे एसे हेल्प जाथों बेबायदि होननानै जों बेलेग बेलेग बेमारखौ नायनानै सोरनाबा 25,000 सोरनाबा 20,000 सोरनाबा 6,000 10,000 बिदिबो दं बेबायदि जों होदों इतिमধ্যे जों खनथाम होखांबाय दिनै 4th टाइम आरो बेयो लास्ट नैबे बोसोरनि लास्ट माबायाव जों होबाय दा नेक्स्ट दरखास्त होनायथ' गोबां दं जों एबार 400 एप्लिकेसन हरदोंमोन चिफ मिनिस्टार अफिसनिफ्राय जा फान्डआ मात्र 369 थाखाय ग्रुप जाना थाबाय बेनिखायनो बाखिफोर थाबोबाय जों फैगौ बोसोराव जिहेतु नेक्स्ट माबाया एप्रिलनिफ्राय स्टार्ट जागोन नेक्स्ट बोसोरा फाइनान्सियेल इयार बे एप्रिलनि उनावसो जों ट्रिटमेन्टनि माबाफोरखौ होनो हानाय जासिगोन जेंना जादों जिखिनि बेखिनि जिखिनि होदों आसा खालामदों बिथांमोना गोबाङानो उपकार जागोन असम सरकारनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय प्रत्येक MLA नोनो बोसोराव 25 लाख रां बेबायदि बेमार आजारफ्राव साहाय्य बेबो हरनो थाखाय मोनसे फान्ड बानायना होदोंमोन आरो बेनिनो दिनै जों इतिमধ্যে खनथाम होखांबाय आरो दिनै लास्ट नैबे माबानि बोसोरनि लास्ट माबा हिसाबै जों होदों आरो दिनै गासै 369 सुबुंनो गुबुन गुबुन बेमारनि थाखाय बिथांमोननि ट्रिटमेन्ट हेल्प जाथों होननानै हेफाजाब जाथों होननानै रां होनाय जादों अनसुंथाइ होनाय जादों आसा खालामदों जे बे जायफ्रा दिनै रां अनसुंथाइ मोनगोन बिथांमोना अन्तत गाव गावनि बेमारखौ ट्रिटमेन्ट जिखिनि बे थोजासे नङा खारन गोबां बेमारफ्रा लाख लाख थाखा खरस जायो खिन्थु लाख लाख थाखा खरस जाबाबो जों होजोबनोबो हाया बेनिखायनो गासिबाबो जाहाथे एसे एसे हेल्प जाथों बेबायदि होननानै जों बेलेग बेलेग बेमारखौ नायनानै सोरनाबा 25,000 सोरनाबा 20,000 सोरनाबा 6,000 10,000 बिदिबो दं बेबायदि जों होदों इतिमধ্যे जों खनथाम होखांबाय दिनै 4th टाइम आरो बेयो लास्ट नैबे बोसोरनि लास्ट माबायाव जों होबाय दा नेक्स्ट दरखास्त होनायथ' गोबां दं जों एबार 400 एप्लिकेसन हरदोंमोन चिफ मिनिस्टार अफिसनिफ्राय जा फान्डआ मात्र 369 थाखाय ग्रुप जाना थाबाय बेनिखायनो बाखिफोर थाबोबाय जों फैगौ बोसोराव जिहेतु नेक्स्ट माबाया एप्रिलनिफ्राय स्टार्ट जागोन नेक्स्ट बोसोरा फाइनान्सियेल इयार बे एप्रिलनि उनावसो जों ट्रिटमेन्टनि माबाफोरखौ होनो हानाय जासिगोन जेंना जादों